हेलौ लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो आंनि चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअ'आ जागोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रेसन कार्डखौ जोंहा माबोरै मबाइलाव एप्लाइ खालामना लानो हायो आं बेखौ खोन्थानो हागोन दे। जाय बिथांमोना MA, MSc, MCA, MBA, MCom, BEd, MAd, LLB फरायगासिनो दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय बिथांमोना देग्लाय एडमिसन लादोंबा दा जोंहा रेजिस्ट्रेसन कार्ड एप्लाइ खालामनानै फैदों दे। जाय बिथांमोना दासिमबो खालामाखै खालामना लाबानो जाबाय आंनि बे भिडिअखौ नायनानै। जोंहा MA आथ' दायो बड'लेण्ड इउनिभारसिटियावथ' थाखाबाय आरो जोंहा बेनिनो आन्दाराव जोंहा ब्रान्स हिसाबै गुबुन गुबुन कलेजावबो थायो नालाय बिथांमोननि थाखाय गासिनिबो रेजिस्ट्रेसन कार्डआ एप्लाइ खालामनाय फैदों। जाय बिथांमोना दाबो खालामाखै खालामनो हागोन भिडिअखौ नायनानै। दायो आं नोंथांमोननो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय फैनाय रेजिस्ट्रेसन कार्डनि नटिफिकेसनखौ आं खोन्थाग्रोनोसै दे। नोंथांमोना नायबानो जाबाय। 26 सेप्तेम्बरावनो फैदों दे बे नटिफिकेसना जोंहा। जाय बिथांमोना देग्लाय आरोना 2024-25 बेटस नालाय जाय बिथांमोना MA, MSc, MCA, MBA, MCom, BEd, MAd, LLB फरायगासिनो दङ एबा देग्लाय एडमिसन लादों आरोना बिथांमोना रेजिस्ट्रेसन कार्डखौ एप्लाइ खालामना लानांगोन दे। बेनि एप्लाइनि डेटआ जोंहा लिंकआ एक्टिभ जाखाबाय दे। जोंहा नै 28 सेप्तेम्बरावनो जादों दे एप्लाइआ। नोंथांमोना दासिमबो खालामाखैबो खालामना लादो। दायो जोंहा सोलिगासिनो एप्लाइआहाय। बिनि लास्ट डेटखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नै 31 अक्ट'बराव बेनि लास्ट डेटआ। जोंहा नाथायबा 31 अक्ट'बरनि उनावहाय आरो साननैसो थाबावगोन दे। लास्ट डेटआ जोंहा 9 नभेम्बरसिम दे। नाथायबा जोंहा 31 अक्ट'बरनि उनावहाय बानायोब्ला लेट फाइन होनांगोन दे नायबानो जाबाय। 300 लेट फाइन होनांगोन। जोंहा 9 नभेम्बरसिम थागोन लास्ट डेटआलाय। खिन्थु लास्ट डेटआ आरो सिगाङाव मोनसे दंबावो दे 31 अक्ट'बरावहाय। 31 अक्ट'बरनि सिगां बानायथार दे नङाबा नोंथांमोना 300 लेट फाइन होनांगोन। आरो नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना बेखौथ' अनलाइन खालामखानांगोन नालाय रेजिस्ट्रेसनखौ एप्लाइखौ अनलाइन खालामनांगोन। नाथाय अनलाइन खालामखांबा जोंहा मोनसे एप्लिकेसन फर्म मोनगोन बेखौ नोंथांमोना कलेजावहाय जमा हैनांगोन दे। कलेजाव जमा हैनांगोन माने प्रिन्ट आउट खालामनानै लोगोसे डकुमेन्टस होफानांगोन दे। दायो जोंहा रेजिस्ट्रेसन कार्ड एप्लाइ खालामनायावहाय बेसेबां पेमेन्ट दाननांगोन आं दायो खोन्थानोसै नोंथांमोना नायबानो जाबायनो। जोंहा रेजिस्ट्रेसन कार्ड एप्लाइ खालामनायाव जोंहा पेमेन्ट दाननांगौ नालाय BEd, MAd, LLB नि थाखाय 400 दाननांगोन दे। दायो आं नोंथांमोननो MA निखौ खोन्थानोसै दे। MA, MSc, MCom, MBA, MCA बिथांमोननि थाखाय जोंहा पेमेन्टआ बेसे जागोन 400 पे खालामनांगोन दे। जोंहा आरो लेट फाइन थाबाय थाब खालामाब्ला गासै दाजाबनानै 700 जागोन दे। जोंहा 31 अक्ट'बरनि उनावहाय बानायबा आरोना 31 अक्ट'बरनि सिगाङाव बानायबा जोंहा नाथाय 400आवनो जागोन दे। 400 पे खालामबानो जागोन रेजिस्ट्रेसन कार्डआ। जोंहा बेयो रिनिउवेल माबा बायदिसो जायो दे। रिनिउवेल बायदिसो माने जोंहा डिग्रियावबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावनो फरायनायब्ला माने रिनिउवेल सिस्टेमसो जायो नालाय बेयो रेजिस्ट्रेसन कार्डआ जोंहा बे एखेयानो फैयो नालाय रेजिस्ट्रेसन नाम्बाराबो एखेयानो फैयो दे। नोंथांमोना बेनिखायनो लास्ट डेटखौ नायालासिनो थाब बानायबानो जाबाय नङाबा नोंथांमोना 300 लेट फाइन होनांगोन। भिडिअखौ बारा गोलाव खालामलांबाय थाला। दायो जोंहा रेजिस्ट्रेसन कार्डखौ माबोरै स्टेप बाय स्टेप एप्लाइ खालामो गाव गावनि मबाइलावनो आं बेखौ खोन्थालांनोसै दे। जोंहा रेजिस्ट्रेसन कार्डखौ एप्लाइ खालामनाया एसे गोरलैथार दे। नोंथांमोना नायनानै बानायलांबानो जाबाय। नोंथांमोना बयबो बानायनो हागोन। दानिया जोंहा रेजिस्ट्रेसन कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय गाव गावनि मबाइलावनो थाखानाय जिखुनु जाया ब्राउजाराव फैदो। दायो आंनि मबाइलनि गुगोल क्रोम ब्राउजाराव फैबाय। जाय बिथांमोननो रेजिस्ट्रेसन कार्ड एप्लाइ खालामनाय लिंकखौ नांगौब्ला आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनो हागोन। दायो नोंथांमोना नैयाव सार्च खालामबाबो मोनखागोन आरोना लिंकखौ। नैबेयाव सार्च खालामदो बड'लेण्ड इउनिभारसिटि लिरनानै सार्च खालामदो। बड'लेण्ड इउनिभारसिटि लगइन बिदि सार्च खालामदो। बिदि सार्च खालामनायनि उनावहाय नैबे फार्स्टआवनो मोनसे लिंक नुगोन दे नोंथांमोना नै बड'लेण्ड इउनिभारसिटि बेवहाय थुदो। बेयाव थुनाय लोगो लोगो नैयाव लिंकआ अपेन जाबाय दे। नोंथांमोना नायबानो जाबाय दे। 2024 आरो 25 नि थाखाय जोंहा अनलाइन एप्लाइआ लिंकआ अपेन जाबाय दे नै नायबानो जाबाय। नोंथांमोना नै अपेन लिरखाबाय नटिस फर अनलाइन रेजिस्ट्रेसन नायबानो जाबाय। MA, MSc, MBA, MCom नि थाखाय BEd, MAd, LLB नि थाखाय आरोना नायबानो जाबाय नै 2024 नि थाखाय। दायो जोंहा खालामलांनोसै दे। नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय। दायो एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा एसे गाहायाव फैदो दे। गाहायाव फैदो। बिदि गाहायाव फैनायनि उनावहाय नै बेयाव थुदो नै रेजिस्ट्रेसन बेवहाय थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय मा बिदों जोंहा इउजार ID आरो पासवर्ड बिदों दे। जाय बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय डिग्रियाव फरायदोंमोन दे माने डिग्रियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावनो फरायदोंमोनब्ला बेयाव जोंहा रेजिस्ट्रेसन बानायखानाय थाखायो नालाय जोंहा नैबे लिंकआवनो खालामदोंमोन नालाय सिगांनि रेजिस्ट्रेसन खालामनाय इउजार ID आरो पासवर्डआनो सोलिगोन दे। नाथायबा जोंहा गुबुन गुबुन इउनिभारसिटिनिफ्रायबो जोंहा एडमिसन लाफैयो नालाय हमना ला गुवाहाटि इउनिभारसिटि, कटन इउनिभारसिटि बेफोरनिफ्रायबो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एडमिसन लाफैयो नालाय बिथांमोननि थाखाय इउजार ID पासवर्डआ मा जागोन सिगाङावहाय बिथांमोनाथ' रेजिस्ट्रेसना
गावसिनि बे गुवाहाटि इउनिभारसिटि आरो कटन इउनिभारसिटियावनो जायो नालाय दायो बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खालामखाङाखै नालाय बिथांमोना गोदान आइडि खालामनांगोन दे नैहाय नायबानो जाबाय नै क्रिएट एन एकाउन्ट बेयाव गोदान बिथांमोना गोदान खालामनांगोन दे एकाउन्टखौ जाय बिथांमोना एकाउन्टआव दंखायो बिथांमोना जिमेलाव सार्च खालामबानो मोनगोन दे आं खोन्थाहैनोसै नोंथांमोननो माबायदि जायो जाय बिथांमोना जिमेला रेजिस्ट्रेसन दंखायो माने रेजिस्टार दंखायो हमना ला सिगां डिग्रियावनो जोंहा जिमेलखौ बानायखायो नालाय जिमेलाव रेजिस्टार दंखायोबा जोंहा जिमेलाव फैनानै सार्च खालामनाबानो मोनगोन दे नोंथांमोना नैयाव सार्च खालामदो बड'लेण्ड इउनिभारसिटि लिरनानै सार्च खालामबानो मोनगोन दे सार्च खालामनानै ओरै फैदो गाहायावहाय नैबेबायदि फैगोन दे आं नोंथांमोननो खोन्थानि नैयाव लिरनाय नुदोंना नै बड'लेण्ड इउनिभारसिटि इउजार एक्टिभेसन इउजार एकाउन्ट एक्टिभेसन नायबानो जाबाय बेयाव थुनानै नायदो बेयावनो दं आरो पासवार्ड आरो इउजार आइडियाथ' जोंहा जिमेलानो जायो नालाय नैयाव नायबानो जाबाय नै पासवार्ड फैबाय आरो जिमेल जाय बिथांमोना सिगाङाव रेजिस्टार दंखायो बिथांमोना थागोन दे जाय बिथांमोना आरो गैयाब्ला गोदान एकाउन्ट खालामबानो जाबाय दायो आं एप्लाइ खालामनायखौ खोन्थालांसै नोंथांमोना स्किप खालामाजासे जोबजासिम नायबानो जाबाय दायो आं आंनि इउजार आइडि आरो पासवार्डखौ होनानै लगइन खालामसै नोंथांमोना नोंथांमोननिखौ होनानै लगइन खालामबानो जाबाय दायो लगइन एबा साइन इनाव थुदो नै आं दायो थुना होबाय लगइन जायोब्ला नोंथांमोननि गासिबो डिटेल्सआव फैजोबगोन दे नोंथांनि प्रफाइल नोंथांनि मबाइल नाम्बार गासिबो फैजोबगोन दे बेवहाय नोंथांमोना रेजिस्ट्रेसन कार्डखौ सिगांनिखौ माने डिग्रिनिखौ डाउनलड खालामनोबा नैयाव खालामनो हागोन दे नै रेजिस्ट्रेसन डाउनलड बे डाउनलड हियाराव थुनानै डाउनलड खालामनो हागोन दायो जोंहा रेजिस्ट्रेसन कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय थुदो रेजिस्ट्रेसन बेयाव थुबानो जाबाय रेजिस्ट्रेसनावहाय दायो आंनि आधार कार्ड नाम्बारखौ थुखांबाय दे नोंथांमोनाबो नोंथांनिखौ थुदो बे थुनायनि उनावहाय आरो नैहाय जोंहाथ' कर्सआ एम ए खा नालाय नैबे साम्बार नाम्बारखौथ' नांलायलाया दे जोंहा साम्बार नाम्बाराथ' थाया नालाय जोंहा कलेजआ बहाय फरायदों दायो इउनिभारसिटियावनो ना कलेजावनो दायो नोंथांमोना नोंथांमोननिखौ सेलेक्ट खालामनो नैयाव ओंखारफैजोबखायो नैयाव थांनानै नोंथांमोना बासिनानै थुहैदो आरो ना दायो आं थुबाय नै बे थुनायनि उनावहाय डिपार्टमेन्टआ मायाव लादों बड'बा बड' बिदियाव थुदो बे थुखांनायनि उनावहाय नै क्लास इन विच एडमिटेड नोंथांमोना दायो बेसेबां फरायो दायो फार्स्ट सेमिस्टाराव फरायदों नालाय क्लास रल नाम्बारखौ थुदो दायो नैयाव क्लास रल नाम्बारखौ होदो क्लास रल नाम्बारखौ आं दायो होबाय बिनि उनावहाय नैहाय डेट अफ एडमिसन नोंथांमोना बेसेबां थारिखआव एडमिसनखौ लादोंमोन आरोना बेनि डेटखौ होदो बेवहाय एडमिसन रिसिमाव थायो नालाय बेखौ नायनानै होदो दायो एडमिसन डेटखौ होनो थाखाय नैयाव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नै बेवहाय फार्स्टआवहाय नै बेया माबाखौ सोलायदो आरो नै मान्थखौ सोलायदो जोंहा हमना ला आगस्ट'आव जादोंमोन नालाय एडमिसना आगस्ट'नि खै थारिखआव लादों नोंथांमोना होबानो जाबाय आं आंनि एडमिसननि रिसिप्टआव नायनानै होबाय आरोना बिनि उनावहाय नै प्रेजेन्ट अकुपेसनखौ होदों बेवहाय स्टुडेन्ट लिरबानो जाबाय नै स्टुडेन्ट लिरनानै नोंथांमोना गासिबो लिरनाया जाजोब्बायबा सेभ एन्ड नेक्स्टआव थुदो दानिया नोंथांमोना ग्रेजुवेट जानासो एम ए खौ लाखायो नालाय नैबे ग्रेजुवेट ओंखारफैबाय बिनि उनावहाय नोंथांनि सिगांनि रेजिस्ट्रेसन नाम्बार बेयाव ओंखारफैबाय दे डिग्रिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारा जोंहा बेनो फैफिनगोन नालाय एम ए आवबो दायो बेथ' फैखाबाय बिनि उनावहाय नैहाय रेजिस्ट्रेसना बेसेबां मायथाइनि नोंथांमोना बेसेबां बेचआव फरायनायमोन बेखौ होदो रेजिस्ट्रेसना बेसेबां इयारनि रेजिस्ट्रेसनाव लिरनाय थाखाय दे 2021 बा 22 बिदि लिरनाय थाखाय दायो 2021 मोन नालाय बेखौ होबाय नोंथांमोननि रेजिस्ट्रेसन कार्डआव नायनानै होदो डिग्रिनि रेजिस्ट्रेसन कार्डआव दे दायो आं होबाय बिनि उनावहाय रेजिस्ट्रेसना माब्ला इस्यु जानाय 2021 आव इस्यु जानाय नालाय 2021 होनसै जिखुनु 2021 आवहाय होदो बिनि उनावहाय हमना ला जिखुनु जाया डेट होदो दे बेवहाय डेट बिदों नालाय 2021 होथारनांगोन दे होबानो जाबाय नोंथांमोना नोंथांमोननि बेचखौ नायनानै होदो दे आंना 2021 नालाय आं बेखौ होबाय नोंथांमोना डिग्रियाव बेसेबां मोन्दोंमोन 60% बा 60% बेसेबां पार्सेन्ट मोनदों बेखौ होदो आं दायो बेखौ होबाय नोंथांमोननि डिग्रिनि रुल नाम्बारा बेयाव ओंखारफैखाबाय दे बेयाव बिदि ओंखारफैबाय बिनि उनावहाय गासिबो जाजोबनायनि उनावहाय मोजां खेबसे नायदो दे गासिबो जाजोबनायनि उनावहाय सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुदो नेक्स्ट होनायनि उनावहाय आरो नै आपल'ड बिबायदि बेवहाय आपल'डआ नै इउनिभारसिटि रेजिस्ट्रेसन कार्ड सिगांनि रेजिस्ट्रेसन कार्डखौ आपल'ड होनांगोन बेवहाय माने आपल'ड होनाय थाखागोन दे सोरनाबा आपल'ड होनाय थाखायाबो जानो हागौ आपल'ड होबानो जाबाय दायो बेना आपल'डेड जानाय दंखायो नालाय माने बेना आपल'ड दंखायो आरो ओमफ्राय आरो मा बिदों नै ग्रेजुवेसन मार्कशिट बे ग्रेजुवेसन मार्कशिटआबो बेना आपल'ड होखानाय ओमफ्राय जोंहा माखौ आपल'ड होबावनांगौ दायो ग्रेजुवेसन फार्स्ट सार्टिफिकेट दालाय जों कलेजनिफ्राय माबा मोनोना प्रभिजनेल पास जानाय सार्टिफिकेट मोनो बेखौ बेवहाय आपल'ड होनांगौ नै नट आपल'डेड जाना दं बेना आपल'ड होनांगौ ओमफ्राय आरो मा बिबावदों आधार कार्डखौ बेयाव आपल'ड होनांगौ दाना बेयाव मा होनांगोन बिथांनिया आधार कार्ड आरो ग्रेजुवेसन फार्स्ट सार्टिफिकेट बिसोर मोननैखौ आपल'ड होबानो जाबाय आरो बेना आरो सोरनाबा गेप सार्टिफिकेट बियो दै सोरनाबा गेप्स दंबा गेप सार्टिफिकेट बियोब्ला गेप सार्टिफिकेटखौ होबानो जाबाय बेना गेप्स गैया नालाय दाना बेना गेप सार्टिफिकेट बियाखै जोंहा दायो डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनो थाखाय
मा फरमेट नांगोन आरो बेसेबां केबि नांगोन जोंहा बेखौ आपल'ड खालामनो थाखाय बेवहाय डकुमेन्टस फरमेटआ PDF जानांगोन आरो 300 केबि जानांगोन आरो 300 केबिनि बारा जानो मोननाय नङा जोंहा दायो बेखौ माबोरै खालामगोन आं बेखौ खोन्थानो होनसै नोंथांमोना नायबानो जाबाय नै दायो जोंहा PDF खालामनो थाखाय मोनसे एप्स नांगोन दे जोंहा फटकखौ माबोरै PDF खालामो आं बेखौ खोन्थानोसै नोंथांमोना प्ले स्ट'राव फैनानै सार्च खालामदो डकुमेन्ट स्केनार होननानै सार्च खालामदो नैबे सेकेन्डआव नुदोंना बेखौ डाउनल'ड खालामदो नोंथांमोना इनस्टल खालामदो आंनाथ' इनस्टल दंखायो नालाय आं दा अपेन खालामसै अपेन खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेयाव गाहायाव नुदोंना केमेरा नैबे केमेरानि लग'आव थुदो केमेरा थुनायनि उनावहाय नोंथांमोना साफायदो आरोना नै आं दायो हमना ला नैबे रेजिस्ट्रेसन कार्ड आं बेखौ साफायनोसै दे हमना ला ओरै साफायबाय बे डकुमेन्टसै आरोना हमना ला ओरै आं नोंथांनो खोन्थाबाय आरोना बेखौ ओरै एडजास्ट खालामना लादो एसे एडजास्ट खालामनायनि उनाव कन्टिनिउ खालामदो कन्टिनिउ थुदो कन्टिनिउ थुनायनि उनावहाय नैबे राइटआव थुदो राइटआव थुनायनि उनावहाय नैबे कालारा एसे सोलायदोंना बेखौ नैबे इडिटआव थुनानै नैबे अरिजिनेल डकुमेन्ट्सआव थुफिनदो बेनि उनावहाय ओरै राइट सिनाव होफिनदो आरो क्रप खालामनोबा क्रप खालामबावदो आरोना अरिजिनेल जा कालारखौथ' अरिजिनेलखौथ' नांखागोन नालाय एसे कालार सोलायनो नागिरदो दे नोंथांमोना एसे थाल लादो नैबे सेभआव थुदो सेभआव थुनायनि उनावहाय सेभ दिस फाइलाव नैबे गोजौआव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नैबेयाव कमप्रेसनावहाय एसे मिलायदो माने जोंहा 300 केबिनि बारा जानो मोननाय नङा नालाय नोंथाङा 300 केबिनि बारदोंब्ला ओरै एसे एडजास्ट खालामनानै 300 केबि खालामदो ओमफ्राय नैबे सेभआव थुदो सेभआव थुनाय लोगो लोगो नोंथांनो JPG नांगौ ना PDF नांगौ जोंहा दायो PDF नांगौ नालाय PDFआव थुदो PDFआव दोनदो ओमफ्राय नैबे इन्टारनेल स्टरेजआव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथाङा बबे फोल्डाराव दोननो नोंथाङा नोंथांनि फाइलनि बबे फोल्डाराव दोननो आं नैबेयाव दोननोसै नालाय बेयाव दोननानै ओरै इउस दिस फोल्डारावहाय ओरै सेभ खालामसै आङो बिदि सेभ खालामनायनि उनावहाय नोंथांनाव सेभ थाहैबाय आरोना फाइलावहाय बियो दायो नै सेभ जाबाय बियो सेभ जाना थाहैबाय आरोना आंनि फाइलावहाय PDF जानानै थाहैबाय नोंथांमोना बेखौ आपल'ड होनो हासिगोन आरो दायो आङो डकुमेन्ट्सफोरखौ आपल'ड खालामसै नोंथांमोनाबो खालामदो नैबेयाव बिदों ग्रेजुवेसन फार्स्ट सार्टिफिकेट जा प्रफेसनेल सार्टिफिकेटखौ बेयाव आपल'ड खालामनांगोन आं दायो आपल'ड खालामसै आं दायो आपल'ड खालामबाय आपल'ड खालामनायनि उनावहाय बेबायदि खोन्थाबाय नै आपल'डेड खोन्थाबाय नैहाय नायबानो जाबाय नोंथांमोना नै आपल'डेड आं दायो आरो आपल'ड खालामबावनोसै नै आधार कार्डखौ आपल'ड खालामसै दायो नायदो नै जोंहा आधार कार्डआबो आपल'डेड जाबाय जोंहा गासिबो आपल'ड जाजोब्बाय नै दाना दायो जोंहा चेक खालामफैनायनि थाखाय जोंहा आपल'ड खालामनाया बेलेगखौसो होफ्लांबाय नामा चेक खालामनो थाखाय जोंहा नैबे प्रिभिउआव थुदो दै प्रिभिउआव थुनायनि उनावहाय नैबे अपेनाव थुदो अपेनाव थुनानै जोंहा आरो अपेनाव थुनानै डाउनल'ड एगेनाव थुफिनदो बेयाव थुनानै नोंथाङा मा PDFखौ आपल'ड होदों नै जोंहा नैबेयाव नैबेबायदि PDFखौ आपल'ड होदों बेयाव बिदि नायफिननो हायो दे नोंथांमोना नायफिनबानो जाबाय नङाबा बेलेगाबो आपल'ड जाना थागोन नालाय बिदि नायफिननायनि उनावहाय गासिबो जाजोब्बायबा जोंहा सेभ एन्ड नेक्स्टआव थुदो बेयाव थुनायनि उनाव जोंहा पेमेन्ट दाननांगौ दे दायो जोंहा पेमेन्ट दाननायनि सिगां एप्लिकेसन प्रिभिउ जोंहा दायो पेमेन्ट दाननायनि सिगां एप्लिकेसन प्रिभिउखौ नायग्रोबानो जाबाय डाउनल'ड खालामनानै माने नोंथाङा माखौ फर्म फिलआप खालामबोखो जादोंना जायाखै माबाफोर मिस्टेक जादों नामा जोंहा बेखौ नायग्रोनो हायो आरोना प्रिभिउआव नायनो हायो नै अपेनाव थुनानै नोंथाङा डाउनल'ड खालामग्रोदोना अपेनाव थुदो जोंहा PDF डाउनल'ड जागोन दे नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि जादोंबा बेयाव नायनो हागोन आरोना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना सिगांनि गोरोन्थि जानायफोरखौ माने थांनानै एडिट खालामफिननो हागोन दायो आं डाउनल'डआव थुबाय डाउनल'डआव थुनायनि उनावहाय नै नायदो नोंथांमोना माबाफोर मिस्टेक जादों नामा गासिखौबो नायजोबदो आधार कार्ड नाम्बार होनायफोरा जायाखै नामा बबे कलेजाव फरायो बेखौ होनाया जायाखै नामा गासिखौबो नायजोबदो दे ओरै नायजोबनानै गासिबो जाजोब्बायब्ला जाजोबनायनि उनावहाय नोंथांमोना ओरै बेक फैफिनदो बेक फैफिननायनि उनावहाय नै सेभ एन्ड नेक्स्ट बेयाव थुफिनदो दानिया नै पेमेन्टखौ नायदो 450 देखायदों बेयावहाय ओमफ्राय नाथायबा एसे सार्चखौ दाजाबनानै एसे बुरजा जाहैबावो दे नैबे टिक बक्सआव थुदो जानायावहाय बेयाव थुनायनि उनावहाय पे एन्ड फिनिश बेयाव थुदो जोंहा पे खालामनायनि उनावनो पे खालामखांबानो जोंहा जोब्बाय नालाय पे एन्ड फिनिश बेयाव थुदो जोंहा सार्भार डाउन जादों दे आं नैबे भिडिअखौ बानायनाय समावहाय पेमेन्टनि गेटवेआ सार्भार डाउन जादों दे नोंथांमोना आङो पेमेन्टखौ माबोरै दाननांगौ आं बेखौ खोन्थानो हायासै नोंथांमोना पेमेन्टखौ दाननानै लाबानो जाबाय बयबो रोंखागोन जानो हागौ गुगोल पे फनपे पेटिएम दाना बयबो बाहायखायो नालाय बेखौ बेजों दाननो हायो दे आरो ATM कार्डजोंबो दाननो हागोन नोंथांमोना दाननानै लाबानो जाबाय गासै 461 दाननांगोन दे पेमेन्टआ बेखौ दाननानै लाबानो जाबाय नोंथांमोना आं पेमेन्ट दाननायखौबो खोन्थानो नागिरदोंमोन नाथाय सार्भार डाउन जानायखाय आं नोंथांमोननो खोन्थानो हायासै जा सानसेयानो जाबाय नै सार्भार डाउन जानाया बेखायनो आं नोंथांमोननो खोन्थानो हायासै बेनि थाखाय निमाहा बिबाय नोंथांमोना बयबो रोंखागोन जानो हागौ दानिया पेमेन्टखौ दानखांनायनि उनावहाय साक्सेसफुल जाबा माबायदि फैयो साक्सेसफुल जाबाथाय नोंथांमोना डाउनल'ड खालामनाय मोनसे अपेन होननाय मोनसे नुगोन बेवहाय थुबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानो हागोन स्क्रिनाव बेवहाय डाउनल'ड थुना होबानो नोंथांमोननि बे एप्लिकेसन फर्मावहाय
फाइनाल साबमिट जानाय एप्लिकेसन फर्माहाय डाउनलड जागोन दे। नैबायदि जागोन फर्मा, नैबायदि डाउनलड जागोन। आं नोंथांमोननो खोन्थानोसै, नायबानो जाबाय नै। दानिया पेमेन्ट दानखांनायनि उनावहाय माबायदि फर्मा डाउनलड जायो बेखौ खोन्थानोसै। नै फर्मा नैबायदि जागोन डाउनलड खालामखांबा नैबायदि गासिबो डिटेल्सआ बेयाव ओंखारफैगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै बेबायदि फर्मखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामनानै कलेजावहाय जमा हैनांगोन आरो दै। कलेजाव जमा हैबासो जागोन दे, जमा हैयाबा जानाय नङा। जमा हैनानै नोंथांमोना डकुमेन्टस होफैनांगोन। जा आपल'ड खालामनायाव मा होदोंमोन, प्रफेसनेल होदोंमोन, आधार कार्ड होदोंमोन आरो 6 सेमनि मार्कशिट होदोंमोन। बेफोर गासिखौबो नोंथांमोना कलेजाव जमा हैनांगोन दै, डकुमेन्टस जिर'स होफानानै। आंनिफ्राय आरोबाव मोनसे गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो वाट्सएप ग्रुपनि लिंकबो होनाय जादों दे, बेवहाय जइन जाना लाहैबानो जाबाय नोंथांमोना। माबाफोर बुजियाखैबा आरो सोंनो गोनां दंबा वाट्सएपआव आंनि नाम्बार मोनखागोन, वाट्सएपआव आंनो मेसेज हरबानो जाबाय। आं एनि टाइम अनलाइन थाखायो नालाय, नोंथांमोना आं हानायखिनिखौ रिप्लाय हरगोन। जुदि आंखौ खालामहोनोब्लाबो अनलाइनखौ खालामहोहरनो हागोन। नोंथांमोना वाट्सएपआव मेसेज लिरना हरबानो जाबाय, आं खालामना हरगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।